So आंनि इन्टारनेशनेल सापर्टारफ्रा आंनो स्नेपचेटआव मोनसे भिडिअ हरदों बेखौ नायदो बेनि सिगां आं होनो सानदों so to all my international supporters thank you very much. I love Bono. Can you now sing to us? आंनि चेनेलखौ सापर्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच ओमफ्राय दा नेक्स्ट भिडिअआव मा टपिकआव सं बाहायनो बेखौ कमेन्टआव खिन्थानांगौ ओमफ्राय आं नेक्स्ट भिडिअआव बे संखौ बाहायनो ट्राइ खालामगोन ओमफ्राय बेनो मेसेजआ आंना दिनैना नेक्स्टआव मा टपिकआव सं बाहायनो ओमफ्राय सोरबा होनदोंमोन नालाय नोंनि बे बैसोआ बोथोरा गानखौ एकस्टिकआव खोनासंनो लुबैदों बेखौ एसे मोननैसो लाइन खनसै जायखिजाया नेक्स्ट संखौ मा टपिकआव बाहायनो बेखौ खिन्थाबानो जाबाय कमेन्टआव ओमफ्राय आं ट्राइ खालामसै जायखिजाया फार्स्टआव बैसोआ बोथोरा हालो दैलो बायलांबाय महरा मुस्रिया मिथिस्लाबै सोलायबाय नों आंखौ लानो सानदोंबा दानेसै नों जेबो दानेसै